खुलुमबाय साफ्रोमनिसिमबो दायो बे समाव आङो नोंथांमोनखौ हाजासे साबायखर बावनो लुबैनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। ओमफ्राय माब्लाबाथ' इदि गोसो जाया भिडिअ बानायनो। आं जोबोद खुसि जादों मानि थाखाय भिडिअ बानायदों, खुसि जानायखायसो बानायदों। बे हाजोआव मोदाय मोसायो मेथाइया माने 90,000 बारबाय। माने आंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा आरो बेयो। बारनायाथ' माबोरै बारखो सानना मोनासै आङो। बे गासिबो नोंथांमोननि अननाय आरो आशीर्बादनि जुगिदिल'सो। बयबो बिदि अनसायामोनबा बेबायदि 90,000 खालाय बारनाय नङामोन। मानो होनबा बेयाव बे मेथाइयाव जेबो भिडिअ सिडिअ बेबायदि मोजां रंगिना संगिना माबायानो गैया, जेबो सिनारियानो गैया। जास्ट ओरैनो मोनसे लिरिकेल भिडिअल'। बेखौनो नोंथांमोना बयबो एसेबां अनसायबाय आरो जारौमोन नानिमोन बेसेबां मोसाबाय। आं नुदों, मोसानायफोरखौ नुदों। आं मोनफ्रोमखौबो नायनाय जादों, जायफ्रा माने रिल्सआव मोसादों। आं गोसो गोरबोजों थारैनो साबायखर बावदों। बिराद मोजां मोनदों आङो। आं सानाखैमोन आरो बेसेबांखिनि थांगोन होननानै। बेसेबांखिनियावनो आं जोबोद हेपि आरो मोजां मोनदों। जायफ्रा मोजां मोनदों होननानै खोन्थाहरदों मोजां मोननायखौ, आं हाजासे थेंक इउ आरो आं थेंक इउखौनो माबोरै हरगोन दा साननानै मोनाखै। बिनि गेजेरावनो आङो बबे मोनसे कमेन्टखौ फरायगोन जादों, गासिबो जोबोद मोजां गोजा। Why such kind of masterpiece songs doesn't get any good response? बिदि होननानै सासे फंबायसोना आदासो जागोन मिथिला, थेवबो आं बिनि फिननायखौ होनो सानदों आरो आंबो मिथिया मानि थाखायहाय मोनदों दा। आंनि थाखाय आं मोनदों दायो बेसेबांखिनिखौनो। मानो होनबा आंहा बेबायदि बुरजा साबसक्राइबारबो गैया आरो आं मिथिया आरो बेनि थाखाय। दाखालि आं खुसि जादों, दायो जोबोद खुसि जादों। नोंथाङा बेबायदि रायदाव हरनायनि थाखाय साबायखर बावदों आरो उनावबो बिदिनो रायदाव हरगोन। आङो दोंसे मेथाइ लाबोबावगासिनो दङ, बेखौ आङो फेसबुकआवबो फोसावखाबाय। आरो अनिरुद्ध बसुमतारी बिथाङाबो बुंहरदों, मेथाइनि सोदोबफोरखौ बासि हाखाया आब', गासैबो सोदोबा बर'नि आगुखौ गोसोखांहोजोबखादों। नाथाय असमियानि दामजु बाहायनायाव माखासे सुबुंनि गोसोखौ आन्दायनाय मोनहोदों जानांगौ। आंहाबो जादों आब'। फंबाय, थारैनो आङो बेखौ खेल खालामदों। बयबो गोबाङानो बेखौ बुंदों, एसामिसनि बे दामनाय होनायखौ बयबो एसे आपत्ति खालायदों। आंबो होनो गोसो गैयामोन। आं बे समाव आङो हास्लाबासै आरो बे समावहाय आं जगार खालामनो हायासै बे समाव। बेनि थाखाय आङो सरि बिहरबाय बयनिसिमबो। बिनि काहानिखौ आङो उनावहाय बुंगोन मा जादोंमोन। थेवबो आं थेंक इउ बावहरबाय आंनि गोरोन्थिखौ आसि थुना होनायनि थाखाय साबायखर। आरो फेसबुकनि रिल्स नुनानैसो नुबाय आङो जोबोद मोजां मेथाइखौ। थेंक इउ मेथाइखौ मोजां मोननायनि थाखाय। आब' बे समजों अफिसियेल भिडिअ खालामनो हागोन नामा? हागोन ना दे, मानो हाया जानो। रायज्लायहरनो हागोन आंजोंनो। थेंक इउ। वाव नाइस सं दैथुन बर', थेंक इउ। सं प्लास भिडिअजों लोगोसे गोबां समायनासिन जागौमोनथ' आरो ना आगै, आं बानायनो हायासै। वाव रियेलि एक्सिलेन्ट, लाभ इटनो, थेंक इउ। गोबाङानो बिदि अननाय लाभ रिएक्सन हरदों, थेंक इउ। जोबोद मोजां जाथारदों खोनासंबाय थानो सानजारां होनदों, थेंक इउ नोंथांखौबो। मेथाइयालाय जोबोद मोजांमोन, दामनाया असमिया हारिनिसो जानायलाय मेथाइखौ रोसि गोनां मोनासै। बेनोथ' जाहैबाय घटनाया। नेक्स्टआव आङो नाजानोसै बेखौथ' दायो आरो बोखारनो हाला नालाय, जि जाबाय आंखौ निमाहा होदो, आं निमाहा बिहरनाय थाबाय।
नाइस मानिबाय आं लिरिक्सखौ भइसखौबो बासिनो हाया थेंक इउ भइसखौबो लिरिक्सखौबो मोजां मोननायनि थाखाय बाख्नायथाव दोंसे मेथाइ gwbwr बाख्नायथाव दोंसे मेथाइ थेंक इउ coming from Facebook clip such a good clean song अरायथा बर' नोंथांखौबो थेंक इउ सोमखोर बि होनदों जोबोद मोजां जादों आब' गोदान मेथाइ सुजुबाय था आब' नंगौ आगै आङो सुजुबाय थायो बिदिनो सम मोनोबा मोजां माला जेब्ला आंनि गोसोआव जाखांफैयो जेब्ला आं सुजुनो गोसो जायो अब्ला आङो सुजुनानै दोनो नाथाय बेबायदि हगारनोसो हाखवाखै आरो आङो आब'आ ओरैनो एसे नोंथांमोना सापर्ट खालामहरबाय थाबासो नोंथांमोना बेबायदि रायदाव हरबाय थाबासो ना आंबो गोसोआ बोलो मोनगोन ना थेंक इउ ओमफ्राय रियपा दैमारि जोंना दैफांनिया नामा थेंक इउ मोजां जादों होननायनि थाखाय रजनी नार्जारि बरिया आब' थेंक इउ आगै थेंक इउ आरो गोरोबथा मुसाहारिनो बेसेबांबा बुरजा अननाय हरदों थेंक इउ आगै स' नाइस सं मा नाम परिनारानि ब्रह्म थेंक इउ आगै नानि फिसा नुहरदों आङो थेंक इउ जना खंबीर आदा इन्दु एन्ड हिमा एक्सिलेन्ट आरो बनाबी दे বনাম দাদা নিশ্চয় বনাম আপোনালোকৰ আশীৰ্বাদ সদায় মোৰ লগত আছে চেষ্টা কৰি যাই থাকিম आरो बेबायदिनो कमेन्ट होबाय था आदा नोंबो थेंक इउ चित्रा दैमारि बेबो हाजासे अननाय हरदों आरो बिरखां टेकहाब माइन्ड ब्ल'यिं सं होनदों थारैनो माइन्डआ ब्ल'यिं जादोंबा थेंक इउ such a lovely song get my mind so peace thank you Anjali group Portugal ना नानिमान थेंक इउ होदों ज्योति बसुमतारी बा मादैमोन गावसोरल' आरो मोजां जासोदों दे मादैमोन आरो नेना दं नोंसोर सानैनि मेथाइखौ मादै सनामोन आदै सना थेंक इउ गुड टेस्ट होननानै दाहार बिथाङा बुंहरदों थेंक इउ नोंथांखौबो भेरि नाइस नानिनो थेंक इउ आदा गोबावनिफ्रायनो नेनानै दंमोन दिनै खोनानो मोनबाय जोंहा बे सुरुजित जागोन थेंक इउ आगै नेक्स्ट टाइम लोगोसे आरो मालाबा लोगो मोनलायगोन होननानै आसा खालामबाय जोबोद मोजां जादों खोनासंबाय थाथाव होननानै रिलेक्सिं नेचार बिथाङा बुंहरदों थेंक इउ नोंथांखौबो बुंना फोजोब हाया आंनि गोसोआव दि बेसे मोजां नांदों आइ रियेलि लाभ इट होननानै बिथांनि मुंखौ आं फरायख'नो हाला इउजार फरायख'नो हाला आङो निमाहा बिनाय थाबाय जेन' हक नोंथांनि गोसोआ गोजोन मोनदों होनना बुंहरनायनि मिथिनानै आङो जोबोद माने थारैनो बिराद गोजोननाय मोनदों बिदि रायदाव हरोब्ला आं बिराद गोजोननाय मोनो Creative Informative-निफ्राय re-upload the video with good video motion and pictures with dance, the shifting and real meaning of the song. This song has more meaning and power of depicting nature in more good way. Then this will get good response and views. Thanks. नाजादोंमोन आङो thank you नोंथांखौबो Beautiful song and video. Keep doing more. Thank you. Kalyani Chaudhary Didi. Thank you. सिख्ला जानायबा संखौ भिडिअ खालामनो फसायदोंमोनलै रियेलि आउटस्टेन्डिं भइसनो मानोथो सिख्ला जालायनांगौ सेंग्राबाबोथ' बानायनो हायोना बानायदोना आगै माथो नाइस लिरिक्स एन्ड वेल कम्प'ज्डनो मुसाहारि लाइफस्टाइलनो थेंक इउ नोंथांखौबो आरज दैमारिनो थेंक इउ गोदै जादों गोथाव जादों होनना बुंदों मा नाम बे फिरुज खान बसुमतारी जोंना कालाइगावनिया ना उदालगुरिनिफ्राय थेंक इउ नोंथांखौबो नोंथांमोनाथ' जेब्लायबो आंखौ सापर्ट खालामखायो जेब्लायबो आंजों लोगोसे दङ थेंक इउ
अनजालि दैमारि जोबोद मोजां मोनदों थेंक इउ so sweet so natural र जाहा मुलुग आदा मुलुग thank you really meaningful song salute both of you thank you नोंथांखौबो इसाहाक दैमारि from बिहार होनना बुंदों बिहारसिम नोंथांनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरनाय जाबाय आरो सानस्रि the modern girl जाहा आब' सानस्रि हाथाइनिफ्राय आं मा होनबावनो आरो आब'श्री स्पिचलेस नों स्पिचलेस जानो नाङा बुं माबायदि मोनदों नोंथ' मोजां मोनदों बेखौथ' बुंखादोंआनो सिगाङावनो थेंक इउ सोरबा आरो मा नाम बेखौ फरायख'नो हाला आंबो फेन्टास्टिक सं होनना बुंदों थेंक इउ आरो बे @910 ना बियो I will recommend this song to my friends family members and girlfriend never recommend खालामगोन family friends never recommend खालामगोन thank you because the lyrics and euphonious voice of this song is touching my soul and getting goosebumps we need these types of unique singer thank you so much नोंथांनि बेबायदि बेसेन गोसा बिबुंथिनि थाखाय नोंथांमोना बिदि रेकमेन्ड खालामनायनि थाखायनो जानो हागौ बे भिडिअआ बेसेबांखिनि बे गाना बेसेबांखिनि माने आगबारिदों साबा सानि जा बा आंना नैबार आंनो सा लाबोना होफैलायबाय दे थेंक इउ दे बेबायदि रेकमेन्ड खालामनायनि थाखायनो जानो हागौ आंनि भिडिअआ बेसेबांखिनि माबा मोनदों आं मोजां मोनदों जोबोद नोंथांखौ हाजासे आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ हरदों ओमफ्राय उदय मोसाहारिनो हिट बड' सं थेंक इउ वाव हरदों अमेजिं सं भूमिका नार्जारि होनना बुंहरदों थेंक इउ नाइस सं मिथु सरगियारि आं एसे मोजां सल'आ मानो भाइरेल जाया मिउजिकआ एसे बेनोथ' जाहैबाय मानो भाइरेल जाया दा नोंथांमोना शेयार खालामदो ना होमबासो भाइरेल जागोन ओमफ्राय जासमिन दैमारि उत्तम नार्जारि थेंक इउ असम सिस्टार होनना बुंदों थेंक इउ ब्रादार ओमफ्राय बोरिया आब' इन्दु बारहुंखा होनना थेंक इउ बेफोरसो दा आसोल बर' मेथाइआ होनना नोंथांमोनासो मिथिगोन आरो आसोल मेथाइ नामा थेवबो थेंक इउ बिउटिफुल आब'मोन उपमा रानि बिनानाव थेंक इउ उपमा रानि बिनानाव थेंक इउ बिदिन्था मोसाहारि दिनैसो खोनासंनो रोंदों आंहा बहा गोमाना थायामोन दे आं वाव लिरिक्सखौ मोजां मोननायनि थाखाय थेंक इउ बहा खोनासंनो रोंदों दिनैसो खोनासंनो रोंदों आंहा ना बिदिनो दिनै मोनबायना दायो मोनबायना थेंक इउ वाव आब' मेल'डियास डिम्पल बर' थेंक इउ नानि उदां दैमारि थेंक इउ धीरेन्द्र थेंक इउ आंनि फेसबुक फ्रेन्ड नोंथाङा ना सिनायदों आङो मार्सेल दैमारि रेसपेक्ट टु द एमेजिं फिमेल भकेलिस्ट होननानै बुंहरदों बिथाङा हाजासे थेंक इउ नोंथांखौबो ओमफ्राय बाटारफ्लाइ जाहानि सा जागोन बियो जाहानि गोदै भइस गोनां आब' इन्दु आरो आब' हिमा थेंक इउ नानि आरो कनक मोसाहारि थेंक इउ आरो फंबाय सिबिएल लिंहरदों लाभ इट नाथाय इन्सट्रुमेन्ट्स एरेन्जमेन्टआ एसे बोरैबा जाबाय आब' सेकेन्ड भार्सनिफ्राय नंगौ बे मोनसे हम सेटआपआवसो बानायनाय दा बेनिखायनो बेबायदि जाबाय आरो आङो जेब्ला इन्सट्रुमेन्टनि थाखाय आङो जोंनि दामग्रा बर' नागिरदोंमोनहाय गुवाहाटियावहाय बे समाव आं बिराद फन खालामदोंमोन बिराद कन्टेक्ट खालामनो सेस्था खालामदोंमोन बे समावहाय आं रावनिफ्रायबो रेसपन्स मोनासै बे समाव आं उपाय गैयिनि बेखौनो होनो गोनां जाबाय बे समाव आं बे बिहु दामग्रा सासे धुलनि उजा सासे दङ बिथांखौ आं स्टुडिअ ग्रोब लोगो मोननो होबाय बिथाङा राजि जानायसै दामनो थाखाय ओमफ्राय मिउजिक एरेन्ज खालामग्राया बेखौनो होनायसै बिदिहै बे जादों आरो मानो कपिराइट हरलायोब्रा आंनिखौ बोखारलाय होनो रुजु रुमु ब्रह्म आगै नोंथांजोंथ' आं रायलायहरखाबाय कपिराइट होनाया जेबो नङा बेयो स्ट्राइक हराबानो जाबाय आं स्ट्राइक हराना थेंक इउ भेरि नाइस किप इट आप गो एहेड जतिन बर' जाहा दुलियाजाननिफ्राय थेंक इउ आरो निजोम बर' थेंक इउ वाव सुपार आब'मोन
माइनावस्रि थैंक यू नानि थैंक यू अनिता गयारी हमनोनो हायासै भकेलखौ आब' हिमा आब' सोरिन्दु सेमसो खोनाबाय एसे हमनो हागोन सासेना एसे बेलेग सासेना एसे बेलेग थैंक यू इट्स यूनिक एंड इंटरेस्टिंग वेरी मेलोडियस होननानै जिउमा स्वर्गियारि बिथाङा बुंहरदों थैंक यू नानि अमित दैमारि थैंक यू हिजु ब्रह्म थैंक यू नानि गहपुरनिफ्राय ना रजि बर' सुपार लाभिं इट कीप गोइंग विथ सच मेलोडियस थैंक यू जारौ सना जों मा बसुमतारी मिउजिका एसामिसनि बादिसो गदों बर'नि मिउजिकखौ नेक्स्टआव आं थारैनो बर'नि मिउजिकखौ होनो नाजानोसै आगै थैंक यू इट्स अ वेरी गुड सं बाट इट्स अ न्यू सिंगार दैट्स वाई इट्स नट पपुलार जानो हागौ आगै सो स्वीट सं सुपार आब' बिरहां बसुमतारी गौतम बसुमतारी थैंक यू सो मच आरो लिक्स ब्रह्माली मा फरायनो हाख'लालै थैंक यू जाफुं दैमारि बा आब' अनिला स्वर्गियारि जाहा दैखुंखोलानिफ्रायनो थैंक यू नानि आङो फरायजोबनो हाला भिडिअआ बिराद गोलाव जागोन नङाबा 16 मिनिट बारलांबाय मालाबा आरो फरायबावनोसै आं जियानो हक जोबोद थैंक यू बावहरबाय साफ्रोमनिसिमबो हाजासे थैंक यू आरो आं बिराद खुसि आं साननैसोनि उनाव आरो दोंसे बे दाखालि सर्ट्सआव हगारनायखौ आं हगारगोन बेखौबो नोंथांमोना बोजबगोन होननानै आङो फोथायदों बेखौबो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानै आं माने पुरा बिश्वास लाखिदों आरो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों